गंसे फिसा मोनसे बरफोर जायगा दं। बे जायगायाव सासे राधा मुंनि सिख्ला गथ' आरो बिजों बिमा बुरि थायोमोन। राधाया जोनोमनिफ्रायनो गुबुन सिख्ला बायदि सोलो गोनां नङामोन। बिनि संसारा गाब गोनां सिख्रि सिख्ला बायदिमोन आरो गामिनि बोराइ थानसालियाव बियो लक्ष्मी आइजों सानफ्रोमबो सानहर सम सम थाफायोमोन। गामिनि गथ'फोरा बिखौ बावसुलि फाग्लि होननानै बायदि नामजों गाबज्रियोमोन। माब्लाबा सोरबा बिनि आखाइनिफ्राय रुटि सेनानै जायोमोन, माब्लाबा सोरबा बिखौ गोरोन्थि लामा दिन्थियोमोन। नाथाय बिनि मोखाङाव जेब्लायबो मिनिखिरि मिनिस्लु रंजा खुसि महरसो नुयोमोन। बियो मन्दिराव जिरायनानै गोबां घन्टा बाजिसिम आइ लक्ष्मी देवीजों रायलायो। जेरै आइ लक्ष्मी देवीया बिनि खाथियावनो थारैनो जिरायना दं। 1 बोसोरनि उनाव सानसेखालि बर'फोर रायजोआव दुखुनि मोदै गबाय। सावन थांबाय, भाद्र माहा थांबाय, नाथाय अख्रांनिफ्राय अखा दै थरथिंसेबो गोग्लैयाखै। हाफोरा गावस्रानो हमबाय, जिब जुनारफोरा हां लानो हाला। आरो गामिनि खायसे सुबुंफ्रा जोबथा जिउ होबाय। गामिनि आफादगिरि नेहाथारि आरो पुजारिफोरा गिदिर गिदिर देहा फाहामसालि मावख'फोराव थांबाय। गामियाव हालाय हाफाय जाबाय। राधाया गावनि मेगन सिगाङावनो गावनि सना बायदि गाय मोसौखौ गांनाय उखैनायजों हालाय हाफाय खारलुंनायखौ नुबाय। बिनि बिमायाबो थरथिंसेबो दै मोलोङैनि थाखाय बाब्रबबाय दंमोन। राधानि गोरलै सना बायदि गोसोआ हां थोफो थोफो जाबाय। राधाया सेन्देल गाना लासैनो खारलांनानै आइ लक्ष्मी देवीनि थानसालियाव सहैबाय। बियो नुबायदि गिदिर गिदिर पुजारिफोरा जेननानै जबाय दंमोन। बे थानसालियावनो राधाया सिख्रावनानै बुंबाय, ओइ, नोंसोर गासैबो बाहाना खालामबाय दं नामा? आइ माइनावआ उन्दुआखै। बास नोंसोर आइ माइनावखौ गोरबोजों अननानै बुङाखै। गामिनि सासे आफादगिरिया मिनिना बुंबाय, आरो फाग्लि, जेब्ला गिदिर गिदिर पुजारिफोरनि मन्त्रआनो खामानि जायाखैब्ला नोंनि बक बक बुंनायजों मा जागोनब्रा? थां बेनिफ्राय फाग्लि। बिनि रावखौ खोनानानै राधानि मेगननिफ्राय मोदै गबाय। बियो आइ लक्ष्मी देवीनि आथिंखौ हमनानै लाबाय। आयै, जुदि नों दिनै सान हाबनायनि सिगां आंनि गामिनि उखैनाय गांनायखौ फोजोबा, अब्ला आं आंनि खर'खौ बे अन्थायावनो सौख्रबना लागोन। नों आइ माइनाव ना आयै? अब्ला नों गावनि फिसाफोरखौ बोरै हालाय हाफाय आनि थानि जानाय नायना थानो हागोन? सानजौफुंनि स्रां स्रां सोराङाव राधाया थानसालिनि सिङाव जना दंमोन। अन्थाया तामानि बादि जोंख्लाबबाय दंमोन। नाथाय राधानि नोजोरा गोसोआ आइ माइनावनि थिंजाय दंमोन। साननि सोरांनिफ्राय बिनि सोलेराव देहा सुग्लाबनाय माबा मोनसे हाबबाय। नाथाय बिनि खुगानिफ्राय मोनसेल' सोदोब ओंखारबाय दंमोन, आयै आयै होननानै। सानसेखालि हरखाब सानजौफु समाव 3 रिंगासोआव अख्रांनि बारहावाया सोलायनो हमबाय। थान्दा थान्दा गुसु गुसु बारबावा थान्दा थान्दा गुसु गुसु बारहावा बारनो हमबाय। अख्रां सायाव एरैबायदि गोसोम गोसोम जोमै दाखा हरबादि जानो हमबाय। गामिनिफोरा गावनि मेगनाव फोथायना लानो हायाखैमोन। अब्लानो सारन्थाइ आरो दै अखा गोग्लैनो हमबाय। बेबादि अखा जाय बर'फोरनि गामियाव सिगां माब्लाबाबो नुनो मोनाखैमोन। गामियारिफोरा खुसिजों मोसा मोसा थानसालिसिम खारलाङो। मानोना बिसोरो आइ लक्ष्मी माइनावखौ गोजोन्थों खालामनो हायो। नाथाय बेयाव सहैनानै जि नुबाय बेखौ नुनानै गासैबो गाबहांहां जाबाय। राधाया थानसालिनि बायजोआव बिहुस जानानै दंमोन। जोबोद गोसायै अखा हादों, नाथाय राधानि मोदोमाव थरथिंसेबो अखानि दै गोग्लैयाखै। एरैबायदि नांबाय दं जेरै बारहावायाव माबाफोर गोमोथाव जिनिस फैदों। जेब्ला पुजारिया देवी मुसुखानि खाथियाव सहैयो, अब्ला बियो नुबाय अन्थाइनि मुसुखानिफ्राय गोलोमदै बोहैबाय दंमोन आरो आइ माइनावनि जि जोमफोरा सिजोम जोबनायमोन। ओरैबायदि नांबाय दं माने सानना ला, आइ माइनावा बायजोआव फैनानै
राधाखौ गावनि गोरबोआव बिखायाव बजबना लादों। गासैनिबो मेगनाव